गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आं बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो आरो बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव जायफ्रा दायो नायगासिनो दङ गासैखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव गोबाव दिननि उनाव गोथार बाइबेलनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैदों। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव इसोरनि इच्छाखौ मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथिहरदों। थ' अनसायग्राफोर बे मोनसे टपिकनि सायावनो बा बे मोनसे बाथ्रानि सायावनो नोंथांमोनजों गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ दिनै आङो शेयार खालामनो सानदों। थ' बेनो जाहैबाय मेन प्रप'सेस बाट गड डिस्प'सेस। मानसिया सानो नाथाय इसोरा सिफायो। बे बाथ्रानि सायावनो नोंथांमोनजों गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ अर्थात फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों आं दिनै रायलायनो सानदों आरो बे टपिकनि गेजेरजों जोंखौ गोथार बाइबेला मा फोरोङो आसा खालामो नायगिरि साफ्रामबो जायफ्रा दायो नायगासिनो दङ गोथौ गोसोजों हाबलांगोन होननानै बा नायलांगोन होननानै बे समाव आङो मिजिंथिहरदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाथ्राखौ जों दिनै बयबो खोनाबाय, बयबो दिनै जोङो मिथियो ना मानसिया सानोनो इसोरा सिफायो। मानसिया लुयो दायो नाथाय इसोरा सिफायो। दिनै जोङो बे बाथ्राखौ जों बयबो दिनै मिथिखागौ। थ' अनसायग्राफोर नोंथांमोना मिथिगौना जों दिनै बा जों सुबुङा ना जोंनि गोसोनि हास्थायनाय लुबैनाय मोनफ्रोमबो बिथिङाव जों दिनै मा खालामनो हायो थांखि लानो हायो, प्लान खालामनो हायो, पलिसि खालामनो जों दिनै हायो ना। जोंनि सासे सोरबा गैयै मानसियाबो, सोरबा सासे गोनां गेदेराबो, सोरबा सासे मन्थ्रियाबो, सोरबा सासे राजायाबो मा गावनि साननाय हास्थायनाय लुबैनायाव मा खालामनो हायो दिनै थांखि खालामनो हायो, प्लान दिनै खालामनो हायो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय जोंनि जे प्लान, जोंनि जे उद्देश्य, जोंनि जे थांखि, आं सासे मन्थ्रियानो जानो हागौ, आं सासे राजा जानो हागौ, आं सासे गैयै सुबुं जानो हागौ, नाथाय जोंनि बे प्लान, जोंनि बे पलिसि उद्देश्य थांखिया जाफुंनांगौआ गोजौनि इसोरनि आखायावसो दिनै बियो दङ। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना जोंनि जे उद्देश्य थांखि लानाय बे थांखि लानाय जाफुंनांगौआ मा इसोरनि आखायावसो दिनै बियो दङ। जाफुंगोन ना जाफुङा बेखौ इसोरासो दिनै मिथिगौ। थ' बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाथ्राखौनो दिनै नोंथांमोनजों बाइबेल सिरिनि दुवारै आं नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ रायलायनो साननाया बेनो जे मानसिया सानो इसोरा सिफायो। मेन प्रप'सेस बाट गड डिस्प'सेस। दिनै बे बाथ्रानि सायावनो गोथौथारै जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरजों बा जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बेखौनो दिनै नोंथांमोनजों साफ्रामजों दिनै आं शेयार खालामनो सानदों। दा अनसायग्राफोर बे बाथ्राखौ लानानैनो ना बे जाफुंनाय जाफुङैखौ लानानैनो जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिमा बिफाफोर, जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा, बिब' बिनानावफ्रा दिनै दुखु जानाङो ना। मानो दुखु जानाङो? जे जोंनि थांखि लादोंमोन दिनै बियो जाफुङाखिसै ना। जोंनि बे थांखिया माब्लाबा जोङो सोरखौबा नागारनाङो जाफुङैनि थाखाय, माब्लाबा जोङो सोरखौबा खोमानानै लानाङो जाफुङैनि थाखाय, मानोना मोनफ्रोमबो दिनै इसोरनि आखायावसो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेनिखायनो आं बे आरोबाव बुंनो सानबावदों ना जोंनि सोरबा सोरबा थांखि जाफुङैनि थाखाय ना प्लान पलिसिया जाफुङैनि थाखाय सोरबाबा जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर, बिदा फंबायफोर बा जोंनि लिडारफ्रा, जोंनि बा सोरबा सासे गोनां गेदेरफ्रा ना सोरबा सासे बिजनेसमेनफ्रा जुदि थांखिफ्रा उद्देश्यफ्रा जाफुङाखैब्ला जोङो मा दुखु जानांगौनि थाखाय, गाबनांगौनि
थाखाय जोंहा बहाय खोथा गैया मानोना गासैबो मा इसोरनि इच्छा बादिसो दिनै जायो जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगौ नाथाय जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा गावसिनि थांखि जाफुङैयाव मा इसोरखौ दिनै नागारो इसोरखौ दुसियो गिर्जा हाबनायखौ दिनै बन्द खालामो दिनै गिर्जायाव थाङा सोरजोंबा इसोरनि दासफोरजों दिनै सोमोन्दो खालामा बन्द खालामो मानि बेलायाव गावनि थांखि जाफुङैनि थाखाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओंखायनो बे बाथ्राखौ जों दिनै गोथौयै मिथिथारनो नांगोन जे मानसिया सानो इसोरा सिफायो आरो जोंनि गासै जाफुंनांगौ उद्देश्यआ इसोरनि आखायावसो दङ बेनिखायनो जों इसोरनावसो जों दिनै भरसा दिनै खालामनो नांगौ जुदि जोंनि थांखिया जाफुङाखैब्ला जों दिनै बेखौनो मिथिनो नांगोन जे जोंनि थांखिखौ बा जोंनि उद्देश्यखौ इसोरा हामजायाखैमोन बेनिखायनो दिनै बे थांखिया दिनै इसोरजों मा सिफाय जादों अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो फै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बेनि सायाव मा बुंदों जोङो फरायनानै सोलोंज्लायनि आरो खोनासंज्लायनि आं बे समाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोगोन बोसोन बिजाब 19 बालाबनि 21 सिरि Proverbs chapter 19 verse 21 आं फरायनि जिसुनि मुङै मानसिफ्रा गोबांथार खामानिफोर मावनो गोसोआव सुजुनो हागौ आन्थाय फोरबुनि गोसो बादिसो जाहैगोन खोनाबायना जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंखौ बा नोंथांनो बेखौ रोखा खालामनानै होदों जे मानसिफ्रा गोबांथार गोसोआव मावनो सुजुनो हागौ होननानै बुंदों जों मानसिफ्राथ' ना बिराद बायदि बायदि गोसोआव जोंहा खामानि मावनो थाखाय जोंहा प्लान पलिसि उद्देश्य दिनै थांखिफोर दिनै दङ ना दिनै दङ नाथाय आन्थाय फोरबुनि गोसो बादिसो जाहैगोन जोबनायाव इसोरनि इच्छाया मा दिनै बेसो जाहैगोन थ' बेनिखायनो जोंनि प्लान थांखि उद्देश्यफ्रा जाफुङाखैब्ला आरो सोरबा जाफुङैनि दुखु जानानै दंब्ला गाबनानै दङब्ला नोङो गाबनांगौ दरखार गैया मानोना इसोरनि इच्छा बादिसो जाहैगोन जों दिनै गाबनानै दुखु जानानै बे थांखिखौ जों दिनै जाफुंहोनो हाया मानोना इसोरनि इच्छा बादिसो दिनै बियो जाहैयो आरो जों दिनै मिथिनानै जोङो लाबावनि माबोरै इसोरनि इच्छाया बा जोंनि सायाव बा जोंनि थांखिया माबोरै जाफुङो जायफ्रा जोबनायसिम नायलांगोन आंनि बे भिडिअखौ बुजिहैगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बे समाव आङो मिजिंथिहरबावदों आरोबाव जोङो बाइबेलनिफ्राय फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनो गोसो जाबावबाय बा जोङो फरायनानै नायबावनि बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 19 बालाबनि 1 सिरि Proverbs chapter 16 verse 1 बेयाव बेबायदि लिरबावदों जोङो गोसोआव गोबांथार मावनो सानो आन्थाय जोबनायाव मावनांगौ आरो मावनाङैया इसोरनि आखायावसो खोनाबायना जोङो गोसोआव गोबांथार मावनो सानो ना जोंनि सोरबा दैदेनगिरिफ्राबो जोंनि सोरबा पास्टर फात्रि एभान्जेलिस्टफ्राबो जोंनि सोरबा बिमा बिफाफ्राबो जोंनि सोरबा बिब' बिनानाव ना बिमा बिफा बिदा फंबायफ्राबो जों दिनै मा गोबांथार दिनै बायदि बायदि रोखोम दिनै जों दिनै मा खामानि दिनै जों मावनो सानो नाथाय जोबनायाव मावनांगौ ना मावनाङा बे खामानिया बा बे खामानिखौ मा जाहैयो इसोरासो इसोरनि आखायावसो नोंथाङा बे खामानिखौ मावनांगौ ना मावनाङा अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोङो बेनि सायाव गोथौयै नलेज गोनां बा जों दिनै मिथिथारनो नांगोन अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरानो जोंनो दिन्थिगोन मावनांगौ ना मावनाङा बे खामानिखौ मा मोनसे खामानिनि गेजेरजों इसोरानो जोंनो दिन्थिगोन मावनांगौ ना मावनाङा अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाबनिनो 19 बालाबनि 9 सिरि बेयाव बेबायदि लिरदों नोङो मावनो थाखाय खामानिफोर सुजुनो हागौ आन्थाय फोरबुआसो नोंनो मावनांगौफोरखौ दिन्थिगोन होननानै बुंबावदों बाइबेलाव बेनि सोमोन्दै बिराद गले गले दिनै बुंबाय थादों स'
स' दिनै अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाथ्राखौ आरो बे गाहाम बाथ्राखौ आं दिनै मानो लानानै फैदों जोंनि गेजेराव नोंथांमोना मिथिगौ ना दिनै जोंनि गोबांथार ख्रिस्टियान दैदेनगिरिफोर ना जोंनि दिनै गोबां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर बिमा बिफाफोर स्टुडेन्टसफोर गावसोरनि थांखि उद्देश्य जाफुङैयाव गोबांथार दिनै मा गाव गावखौनो दिनै दुखु मोननानै लायो बायदि बायदि दिनै खामानि मावो थांखिफोर जाफुङैयाव जेन' बेफोरनिफ्राय गावखौ हमथायो बेफोरखौ जेन' मिथिनो हायो बुजिनो हायो जोंनि थांखि लानायफ्रा ना इसोरनि इच्छा बादि जानांगोन इसोरजों हामजा जानाय दिनै जानो नांगोन अब्लासो जोंनि थांखि उद्देश्यफ्रा दिनै बियो साक्सेस दिनै जाफुंनायाव दिनै बियो फैगोन इसोरानो दिन्थिगोन जोंनो आरोखि ना मावनांगौ ना मावनाङा बेखौ थ' बेनिखायनो जायफ्रा दिनै बेबायदि समस्यायाव दिनै गोग्लैनानै दङब्ला बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै बेखौनो खावलायो ना जों गोसोआव बायदि रोखोम मावनो दिनै सुजुनो हागौ नाथाय इसोरासो इसोरनि आखायावसो जोंनि गासै प्लान पलिसिफ्रा बेनिखायनो जोंनि थांखिफोरखौ इसोरनो गथायनो नांगौ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना जों जेखि थाखोनि मानसि जाया मानो मा जों जुदि इसोरनि बिसाब्ला इसोरानो जोंनो दिन्थिगोन मिथिबायना जोंनि थांखिफोरखौ जों जुदि इसोरजों हामजा जानायब्ला whether I need to do or not need to do आङो मावनांगौ ना मावनाङा बे गासैखौबो आरो इसोरा ना सासे लिडारनोबो दिन्थिगोननो मावनांगौ ना मावनाङा सासे राजानोबो बेखौ दिन्थिगोन मावनांगौ ना मावनाङा जों जुदि इसोरनि बिसाब्ला जों जुदि इसोरजों हामजा जानायब्ला अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन थ' बेनिखायनो गोबांथार मानसिया बे बाथ्राखौ दिनै बुङो मानसिया सानो इसोरा दिनै सिफायो मा गासैबो एभ्रिथिं in God's hands इसोरनि आखायावसो मावनांगौ ना मावनाङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बे भिडिअनि गेजेरजों जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनानै दिनैनि बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै बेयावनो दोननो सानबाय थ' बेखौ मोननो हागोन आरोबाव बोसोन बिजाबनिनो 12 बालाबनि 3 सिरि Proverbs chapter 16 verse 3 बेयाव बेबायदि बुंबावदों नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन खोनाबायना गोथार बाइबेलाव जोबनायाव दिनै बेबायदि होनदों मा होननानै बुंदों नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो नों सासे राजा जानो हागौ नों सासे धोनि जानो हागौ नों सासे दिनै लिडार जानो हागौ नों सासे दिनै पास्टर इभान्जेलिस्ट ना बायदि रोखोम पप बिशप दिनै नों जानो हागौ जों जानो हागौ जोंनि बे मा जोंनि जे प्लान पलिसि उद्देश्य जे जोंनि मावनो साननाय थांखि लानायफोर गासैखौबो जों दिनै मा खालामनो नांगौनो फोरबोनिफ्राय बोर दिनै जों दिनै बिनानै लानो नांगौनो मा अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन अब्लासो जोंनि साननायफ्रा जाफुंगोन अब्लासो जों जेखौ मावनो सानदों जों दिनै बेफोरखौ मावफुंजोबनो हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन बेनिखायनो जों सिगां मा खालामग्रोनो नांगोन जोंनि थांखिखौ मावैनि सिगां मा खालामनो नांगोन जोङो we must seek God blessing whatever we do जों जेखि मावा मानो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों इसोरनि बोरखौ जों दिनै मा नागिरग्रोनो नांथारगोन इसोरनाव दिनै जोङो बोर बिनानै लाथारनो नांगोन अब्लासो जोंनि साननाय प्लान पलिसिखौ जों दिनै मावफुंजोबनो हागोन बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो नायबाय मेन प्रपसेस गड डिसपसेस बे बाथ्राखौ लानानै नोंथांमोनजों आं दिनै बेखौनो बुङो जे जोंनि जे थांखि उद्देश्य लानायफोर बे गासैखौबो फै जों इसोरनिफ्राय बोर बिनानै लाग्रोनि let's seek first God's blessings अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों गिबियावनो इसोरनि बोरखौ जों दिनै बिनानै लाग्रोनि जेन' जोंनि थांखि मावनांगौ गासैखौबो जों जेन' मावफुंजोबनो हानाय बायदि थ' हामबायसै अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गाहामथारैनो माब्रैबा
जोंनि थांखि उद्देश्यआ जाफुंगोन बेखौ बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गाहाम बाथ्राखौ बेयावनो दोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।